खुलुमबाय। दिनै 5 जुन 2025 गिबियावनो गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय थाबाय। राशिफोरखौ फरायनायनि सिगां आंनिफ्राय आनान गसाइनिसिम आरज खालामनाय जायो दि दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहामैनो गाहाम बारलांनो हायो। जेबो खैफोद आफोद जायालासे फैदो दानिया दिनैनि राशिफोरखौ खोनासंनो। दिनै गिबियावनो दङ मेष राशि। माबाफोर आसा खालामनाय दङब्ला जाफुंसारनो हागौ। गोजोननायखौ मोननो हागोन। मोजां सम। बृष राशि। बेराम गोनां सुबुङा सांग्राङै थानांगोन। डक्टरनि बोसोन बादि मानिनांगोन। मोजाङाव फैनो हागौ। मिथुन राशि। माबाफोर खामानि जाफुंनो हागौ। गोसोआव रंजाखांनाय फैगोन। मोजां सान। कर्कट राशि। अननाय मोजां मोननाया गोजान जागोन। आखल आखुनि गियाना गोमालांनो हागौ। सिंह राशि। सुथुर थानायफोरा बांलांगोन। जेरैबो सांग्रां जानानै थानांगोन। थासारिया मोजां नङा। कन्या राशि। सुथुरफोरा जोबस्रांलांगोन। आलो गोजोनै थानो हागोन। फारफ्रोमबो मोजां। तुला राशि। सोलोंथायाव हेंथा नुजानो हागौ। सोलोंथाइ लानायाव सांग्राङै दावगालांनो नाजानांगोन। वृश्चिक राशि। बेफार फालांगि मावग्रानि थाखाय गोथार सान। माबा मोनसे फसंनानै लानो हागोन। धनु राशि। सोरजोंबाफोर बायदिसिना होननानै थगायजानो हागौ। जेरैबो सांग्रां थानांगोन। मकर राशि। जेरैबो रंजा बाजा खालामनानै समखौ हगारनो हागोन। बे राशिनि थाखाय गाहाम सान। कुम्भ राशि। जेखि जाया मुवा बेसाद एबा रांखावरिफोरखौ सांग्राङै बाहायनांगोन। खहाफोर जानो हागौ। मीन राशि। माबाफोर साननाय थांखिया जाफुंनो हागौ। गोसोआव रंजाखांनाय मोनगोन। मोजां सान। दिनैनि राशि फरायनाया एसेनोसै। गोजोन्थों।